हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आंनि किसुमान माने लोगोफोरा माने फेसबुकाव माने आंनि भिडिअखौ माने गासिबो खोथाफोरखौ क्लियार खोनासंनो लुबैदों नालाय बेनि थाखायथ' आं फेसबुकाव भिडिअखौ एफा गोलाव आपल'ड होनो हाया नालाय बेखायनो आङो दायो इउटुबाव लाबोनाय जाबाय आरो लोगोफोर मानो होनोबा गोरोन्थिखौ आंनिनो मानिनानै लाबाय आरोना लोगोफोर माने आंनि फैसाया माबोरै गोमाखो आरो माबोरै आं बोरै बिदि लांजाखो ओंखायनो आङो गोदाननि भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर मानो होनबा आङो दिनखालि बुहुद फैसानि आर्जेन्ट जादोंमोन ना लोगोफोर जोंहा बिमाया सप्ताहे मुलि जायो नालाय बिमानि थाखाय आङो मुलि जानो होननायनि थाखाय फैसा नांगौआव आङो फैसा बख'नाय जादोंमोन आरोना दाना एसे सिगाङावबो माने किसुमान मानसिफोरनाबो माने फैसाया गखायाखैनो खिन्थु आंथ' बेफोरखौथ' मोनथियाना आङो सानबाय आंनासो एटिएमआ माबा गाज्रि जाखो ना माखो आं खननै खनथाम ट्राइ खालामदों आरोना साननै सानथामसो ट्राइ खालामदों फैसाया आंना गवाखैनोमोन आरोना बे एटिएमजों ओमफ्राय आङो नेक्स्टआव थांनानै आरो आङो जे दिनखालि जाथाय जादोंना ओइदिनखालिबो माने ओइदिन सिगाङाव आं सानदोंमोन मा फैसाया जेनेबा सोरनाबाबो गवाखै नालाय ओमफ्राय आङो बेखायनो आङो नेक्स्ट टाइमाव आंनि एटिएमखौ आङो लानानै थांबावबाय ओमफ्राय दाना फैसा बख'नो होननानै मुलि बायनो ओइदिनखालि मुलि बायनांगौ नालाय बिनि थाखाय आङो बख'नो होननानै थांबाय बख'नो थांनायाव दाना आं खेनसे थुबावबाय ओमफ्राय खेनसे बख'बाय आं निजेनो बख'नायाव फैसाया गवासै ओमफ्राय अरे मा जामारदों सानबाय आं मा नांगौ ओमफ्राय सासे मानसिया माने आंनि मेगनावनो फैसा बख'दों आरोना बियो माने बेना आंनि मेगनाव गबाय नालाय फैसाया ओमफ्राय आङो होनबाय आंनालाय मा जाखो एटिएमआ आंना फैसायानो गवासै आंनासो थुनाया माबाफोर भुल जाबाय नामा होननानै आङो बुंबाय आरोना ओमफ्राय दाना बिदि होननायाव दाना बे सासे बख'नाय आदाया होनबाय आरोना हनै बे नों रोङो ना फंबाय नोङो एसे खोन्थाना होदो हनै बे एसे बा रोङाखै खोमा होननानै बुंलांबाय आरो दाना आङो बेनो एटिएमखौ माबायाखै आरो होआखैमोन आरोना ओमफ्राय आङो एटिएमखौ होखायाखैमोन ओमफ्राय आं सोबावबाय आंनो निजेनो सोबाय ओमफ्राय निजेनो सोनायाव आं अपसनफोरखौ आं हारसिं निजेनो थुनानै लाबाय ओमफ्राय दाना फटकरि मा होननानै होखो बियो आंखौ फैसायाबो गखायासै नालाय होनबाय आरो बे मानसिया आंनि उनावनो थाबाय थागासिनो आरो बेयो ओमफ्राय दाना होनबाय दाना नोंना थुनाया जायाखैथ' होननानै बुंबाय बियो आंखौ ओमफ्राय नोंना थुनाया जायाखै आंथ' बिदिनो थुबायानो थाखायो मानो जायाखै सानबाय आरो आं गोमाबाय ओमफ्राय दे माबा मोनसे जायाखैबो खोमा सिस्टेमफ्रा बेलेगलाय खोमा सानबाय आं गोसोआव माबा मोनसे सानखांनाय फैबाय ओमफ्राय दाना जेनेबा हर आं बख'नानै होननानै बिबाय बियो आंनि एटिएमखौ ओमफ्राय आं बख'नानै होननानै बिनायाव ओमफ्राय आंहाबो गोसोआनो माबा होफ्लांबाय दाना बियो एटिएमखौ सोयो ओमफ्राय आं सिक्रेट अपसनफोरखौ थुयो ओमफ्राय आं सिक्रेट नाम्बार बिबाथाय आं सिक्रेट नाम्बारखौ थुयो आरो बिदि जाबाय दाना बिदिनो खोनथामसो खालामबायानो ओमफ्राय खोनथामसो खालामनायाव आं होनबाय हाब एसेबां माल एटिएमआ सोफ्लेबाय थानानै माबा मोनसे प्रब्लेम जायाथ' होनबाय आङो ओमफ्राय एख' प्रब्लेम जाया होनबाय बियो एख' प्रब्लेम जाया होनबाय एख' प्रब्लेम जायाबालाय दे सानबाय आङो खिबा जानाय आंनानो एटिएमआनो गाज्रि जाबाय खोमा होननानै आङो आरो ट्राइ खालामबावनानै जाबाय ओमफ्राय दाना गवासै नालाय ओमफ्राय आङो होनबाय आरो नोंजोंबो गखायासै हरदो आं बख'नानै निजेनो आं बख'नानै लानोसै होननानै आङो एटिएमखौ बिबाय होमबा एटिएमखौ बिनाय समाव बियो निजेनि एटिएमखौ बे रेजेक्ट एटिएमखौ आंखौ सोलायना हरबाय ओमफ्राय आंथ' नामखौ नायासै एटिएमआथ' एखेयानो एटिएमआ एखे ओमफ्राय आङो एटिएमखौ निजे आङो सोबाय बे गोनाङावनो ओमफ्राय सोबा दलद नायगासिनो आरो बेयो ओमफ्राय एटिएमआनो ब्रास जाबाय आरोना ब्रास जानाय बायदि एसे ब्रास जानाय बायदि गाबबाय ओमफ्राय जोंबायलाय दा जोंजोब्बाय आरो लाइटआ फिरि जोंबाय ओमफ्राय आङो होनबाय मा लाइटआ बिदि जोंखो होननानै बुंबाय आङो होनबाथाय दाना दलद थाबाय बे सिरि थाबाय ओमफ्राय मारैबा आंखौ
एटिएमखौ नामखौ नायजानो जिखोना माखो माबा मोनसे रायज्लायबाय थाबाय आरो बेयो आंखौ इदिथ' माबा थिनलाबाय थाबाय ओमफ्राय ना है आं हारसिं निजेनो बख'गोन मा फां फुं थिनलाबाय थायो नोंलाय होननानै आङो बेखौ बुंबाय ओमफ्राय दे नों निजेनो बख'नानै लादो दे होननानै बेयो आंखौ बिदि होननानै ब्लड ओंखारलांबाय आरो बेयो ओमफ्राय दाना बिदि होननानै ओंखारलांबाय नालाय दे एटिएमानो आंनानो गाज्रि जाबाय खोमा माबा अर जोंनाय बायदि माबा लाइटआबो जोंला जोब्बाय बायसान्सआव गाज्रि जायोबा बोरैबा नस्थ' जायोबा सोरबाफ्रा बख'नो मोननाय नङा साननानै दलद बेगाव लानानै आङो एटिएमखौ फैफिनबाय ओमफ्राय फैफिनबाय नालाय आङो एटिएमा दाना साननै सानथामसो एटिएमा गाज्रि जाखाबाय साननानै आं बेगावनो दोनबाय नामबो नाया इसिबां ख्लाब ख्लिब माबा लाइटआनो बोरैबा फेरिक फ्राक जोंला जोब्बाय आं एटिएम सोनाय लोगो लोगो माबाफोर जाबाय खोमा आंहा एटिएमानो खामबाय खोमा बिदि साननानै आङो सिरि आङो बेगाव सोनानै दोननानै नाया आङो मानो गोनाङानो गैयाबा बे एटिएमानो गाज्रि जाखायबा साननानै दलद दोनबाय आं नायस'ना ओमफ्राय आंनिनो भुल बे एटिएम नायस'नाया ओमफ्राय दाना साननै सानथाम थानानै आङो एसे गोबाव थानानै आङो पासबुकजोंनो आं बख'हैसिगोन दिनै एटिएमखौबो आं गोदान एप्लाइ खालामनानै फैसिगोन बिदि होननानै आङो जे दिनखालि आङो फैसा लायनो थाङोना एटिएमाव अब्लासो आङो फैसायानो आंना गैला होननानै आं मिथिबाय आरोना ओरैबायदि गाबबाय आं ओरैबायदि दुखु मोनबाय आं होनबाय सारा नोंनाथ' फैसायानो गैया ओमफ्राय आंनाथ' फैसाया मानो गैया आंनाथ' फैसाया 90,000नि बारा दङ मारै फैसाया गैया जाखो होननानै जा दुखु मोनबाय आं ओरै बिमानो मुलि जाहोनांगौ ओरै आं जानो फैसाबो गैया आंनो नांगौ बिदिनि थाखायनो आङो फैसाखौ लायदोंमोन ओमफ्राय फैसायानो गैला ओमफ्राय चेक खालामनो थां बैयाव चेक खालामनो थां होनबाय बख'नायफोरखौ नुबाय अबाव बख'दों गासिबो डिटेल्सफोरखौ ओंखारजोब्बाय ओमफ्राय आङो दुखु मोननानै गाबनानै फैबाय आरोना आङो मा खालामनो फैसायानो गैला लांजोब्बायबा होननानै ओरैबायदि बिदि जाथाय जादों आरो लोगोफोर आरो नेक्स्टआव आं बेफोरबायदि जाथाया दाजाथों होननानै आं बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय मोजाङै नायनानै माने बुजिनानै लादो आरो साबधान जादो आरो लोगोफोर बयबो अननानै आंनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'बाय